3 मासआवथ' कन्टेक्ट दंमोन बिनि उनाव बिनिफ्राय मास मोनसे फरायनि कन्टेक्टआनो गैला माबाफोर जादोंमोन नामा जेबो जायाखै औ दुखुथिया बिफाया फिसाज्लाखौ खौरां मोननो हालाय हाफाय थासारि क'क्राझार जिल्ला परबसरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि 15 गाव फाट्टु सिंजरा गामिनि थागिबि बिफा बिनेश ब्रह्मनि सेथि फिसाज्ला गोजोनसार ब्रह्म एबा गामियाव गाबज्रि जाग्रा थबा ब्रह्मआ बहाबा गोमाना दं। खौराङाव बिफा बिनेश ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला गोमानाय गोजोनसार ब्रह्मनि बैसोआ 23सो जागोननि बाथ्राखौ फोरमायबावो लोगोसे 3 दानसो समसिम फनाव रायज्लायबाय थायोमोन होनना फोरमायो। नाथाय दुखुनि बाथ्रा 3 दान बारलांनायनि उन समनिफ्रायनो 1 दानसो जाबाय मबाइल कन्टेक्ट गैयै एबा मबाइल फन रिजार्भ खालामबा सुइच अफ होनना बुङो होनना बिफा बिनेश ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे गोजोनसार ब्रह्मनि सावगारि एबा फट'खौ नायनानै सोरबाफोर सिनायनो मोनोब्ला नैबे होखानाय जानबुं नं 8134020734 एबा 8811058224 आव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों दुखुथिया बिफा बिनेश ब्रह्मआ। बेथ' न'निफ्राय ओंखारलांनायाव 3 मासआवथ' कन्टेक्ट दंमोन बिनि उनाव बिनिफ्राय मास मोनसे फरायनि कन्टेक्टआनो गैला माबाफोर जादोंमोन नामा जेबो जायाखै औ बेसेबांसो बैसो जाखो नोंनि फिसाला 23 नोंथांनि गामिया मा गामि सिंजरा फिसालानि नामा मा नाम गोजोनसार ब्रह्म सेथि फिसालाना नैथि फिसाला सेथि मा खावलायगोन बे रायजोफोरखौ नोंथांनि फिसाला गोमानानै दं दा आंनोथ' बे गथ'खौ नांफिनगौ जाहैबाय माने बहाय मोनो बहाय मोना थारमाने मबाइल नाम्बार होगोन बेयाव माने जानाय हरबानो जाहैबाय जेरावखि लोगो मोना मानो नोंथांजों कन्टेक्ट गैया सान बेसेबांसो गोबाव जाखो मास मोनसेयानो जाहैबाय सिगां समाव कन्टेक्ट दंमोन दा कन्टेक्ट गैला आं बे निउसनि गेजेरजों फोरमायहरनो सानो बेखौनो जोंनि फटबजरा हालामनि बासबारि सिंजरा 15 फाट्टुनि गोजोनसार ब्रह्मआ मथा मथि मास मोनबासो जाबाय आं खोनानायाव कन्टेक्टआव दंमोन बिनि उनाव मास मोनसेनिफ्राय बेहा कन्टेक्ट गैला दा बे मिडियानि थ्रुयैनो सोरबाफोर बिथांमोनहा नुबाय बायोबा जोंनि बे मबाइल नाम्बाराव एसे सं दानहरोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बे बिथांखौ जोङो कन्टेक्टल' खालाम जोंनो लायगोन मानसिया हिनजाव लाबायमोन नामा लायाखै बैसोआ बिदिनो 24-25 बिदि जागोन गामियाव ओरैनो हाल साल बिथाङा मा रोखोम थासारियाव दंमोन बिथाङाथ' मोजांमोन ओमफ्राय मा गारि सालायलाबायो विंगार माबा हनै ट्रेक्टर बायदिसिना हेन टेन बिदि ओमफ्राय बयजोंबो फ्रिमोन गथ'आ बेराफारसेयाव मा जाखो दा बिफाबो नागिरबाबो मोनाखिसै आरो कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार शहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर ग्राफिक डिजाइनिं वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफी विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन
अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि कोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।